दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ लाय खतरा दं मोजाङै। Hey guys, welcome my Dhamaaka Cat Vlogs YouTube से मैं आप लोग को स्वागत करता हूँ। तो guys दिनी वीडियो अपना इंटरेस्टिंग वीडियो ने सर थंबनेल और टाइटल करना गोमान मन खाबाय जायनि सायाव वीडियोखौ लाना फैदों आरोना गोबाङानो मिथिखाबाय बर' अनिल नार्जारिनि भाइरेल वीडियोखौ आरो गोबाङानो फेसबुकाव नुगासिनो दं आरो पुरा धामाका जागासिनो दं आरोना तो बारा बुंथाव जाला वीडियोखौ सुरु खालामनोसै। मिनागुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोन माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय नंगौ नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए दा गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ लाय खतरा दं मोजाङै खतरा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा नोंसोर भिडियोखौ नायना भिडियोनि जाहोनखौ मिथिखादों मानि थाखाय मा जादों आरोना लोगोफोर कल रेकर्डथ' पुरा धामाका जागासिनो आरोना माथो बुंनो जोंनि बर' हारिफोराथ' बिदिनो रायलायखायो बिदिनो जों मा बुंबावगोन आरो एक्टर एक्ट्रिसफोरानो बिदिसोबा आरो जाफुंहांनाय एक्टर एक्ट्रिसआ माबायदि जागोन नों सानना नाय लोगोफोर थ' आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना बेसेना शेयार खालामना हो आरो लाइक थुनो कमेन्ट थुनो बावना दा गावस्रिजुना हो आरोना लोगोसेनो आंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो ब्लगार इज बेक के आरोना 1K जाथारसिगोन 1K खालामना होदो लोगोफोर बेसेना शेयार खालामना हो आरो भिडियोखौ बोरै नांखो कमेन्ट खालामना खिन्थानो दावबाव आरो लोगोसेनो लाइक थुनायाबो कमेडि आरोना लोगोफोर मा बुंबावनो दानि जुगाव बिदियानो सोलिखायोसै आरोना एक्टर एक्ट्रिसआनो जा जियानो जा बिमानि उदैनिफ्राय गनायनिफ्रायनो आजिखालि गथ'फोरानो इदि सोलोंखायो आरोना आं नुनायखायसो बुंदो दे नुवाखैबा बुंनाङामोन आरोना लोगोफोर भिडियोखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार खालामनो आरो बारे बुंबाय थाला लाजिनायसो मोनबायलै